ब्लग साइडाव नोंथांमोनखौ बरायबाय। आं दायो थांगासिनो लोगोनि बारियाव आरोना नै मा इसा गायदों मा फोदों बेखौ नायहैगोन। जास्ट जों थांगासिनो दायो फुङावनो आरोना। ओमफ्राय इसा मैगं आबाद मावो, बिदिनो मा आबाद मावो बेखौ नायगोन। हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैसा फिसा लानानै दा जों थांगासिनो नायनो। बिदिनो लाइ दं, ओमफ्राय फान्थाव बागान दं, मा दंथाय नायगोन आरो। जों जास्ट थांगासिनोसो। नै आरो बागानावबो दं आरो नै न'आवबो नै बे टमेट' फानलु जावैगासिनो आरोना, बेयाव फिसा फिसा फानलु नै। ओमफ्राय नै फान्थाव बागान न'आवबो दं आरोना बागाना, ओजोंहाय बे दुब्लियावबो दं। ओमफ्राय न'आवबो न' गुदियाव बागान बानायदों नै फान्थाव बागान। माने अलकबि गायदों, बै मुला लाइ नै आबौआ दांगासिनो। ओमफ्राय नै जोगोनार जावैदों नै, गोबां माने मैगंजों बुंफबनाय आरोना। न'बो लुबाय सालथेयानो, गय दं। थाना हौलै इयाव खुसिया मोनगोन। लामाया नै दावखोबावलायबावो। फाइनालि बारिखौ मोनबाय नैनो लोगोनि बारि आरोना। आंथ' नुदों कबि गायनाय नुदों। बेनिफ्राय नै मैगं बागाना बिदि न'सा फिसा थायो आरोना नेनो थाखाय। गिबियावनो मोनबाय मैथा दं, ओमफ्राय लाव गायदों। ओमफ्राय नै बान्दा कबि दं, थोबथ'वाखै नै। ओमफ्राय नै माथो फान्थाव दं। नै थोबां जाहांबाय नै, थोबांबाय नै। बाखि दै सारनांगौ इयाव, दा दै सारना होबा बिराद बरिया थोबगोन आरो लासैनो। बान्दा कबि, सबाय बिमा, टमेट', सबाय बिमाफ्रा नै। आरो मा फिसा नायनि र', दाङाफ्राबो दं नै, दाङा मैगं गोजानो। नैबे आसोल बे बान्दा कबि ना मा इयो? फिसा फुलि नै गायनो, आरो फिसा फुलि दंबावो आरोना नै। दासो फिसा फुलि जावायदों, बेखौ गायबावगोन आरोना। आरो बैथिं मा दं नायनि, नै बेयाव गायगासिनो, लाइन बोनानै गायगासिनो आरोना। बेखौ गायजोबगोन, ओमफ्राय नैथिं गायनो दंबावो नै। बेयाव जास्ट गायगासिनो नै, बिगासे बारगोन नै। बान्दा कबि गायगासिनो, ओमफ्राय नैयो टमेट' गायखांबाय नै, लाइननै दं आरो। बैथिं गायबावनांगौ दं जाहैबाय नै, बिराद बुरजा गायगोन बिसा। बेयाव गायजोबगोन आरोना, बान्दा कबि गायगोन, ओमफ्राय टमेट' गायगोन, बेलाहिनो। ओमफ्राय नैयो मुला गायलायबाय, मुला गोजा, मुला बागान। गोसोबायदि न'आवनो माने बागान बानायना जानो हायो आरोना, गोसोबा। मावनायखौ बानाङा, मावनांगौ। मानसिया खस्थ' खालामना हायोबा सब बुस्थुखौनो मोनजायो। न'आवनो आरोना, हा थायोब्ला न'आवनो माने सब बुस्थुखौनो मावनानै जानो हायो, बायलायनाङा। माथ्र' संख्रि आरो थावखौल' बायनांगौ जायो। थावखौबो बायनाङा, न'आवनो फोनानै जों थावखौ माने माबा खालामनो हायो। मुला बागान नै बेयो नै फिसा बेथिं गायगासिनो। ओमफ्राय नै जास्ट सिगाङाव गायनाय नै एसे गिदिर जाबाय नै, थोबथ'वाखै आरोना नै बुरजायैनो थोबथ'वाखै। ओमफ्राय नै फान्थाव बागानलाय आरो। फान्थावा देरबायानो बारु, होमबाबो दंबावो एसे देरनो। दा फिथाइ थायथ'वाखै, बिबार बारनो दं, बिबार बारनानै फिथाइ थायनो दं नै फान्थाव बागान। नैबे अलकबि बागान जाहैलायबाय नै अलकबि जाहांबायानो, बेदर जाहांबाय। बेसेसो गोबावबा जाजाबावगोन इयो? सप्तासेयावनो जाजासिगोन? माथो मोनजासिगोनानो नै। सेरसेयाव बेसे थाय इयो? नै मालिकआ गसंना दं इयाव नै।
नैयो जाहैबाय अलकबि जानो जासिगोन सप्तासेयावनो जासिगोन जाहैबाय नै बेबो बुरजायैनो दं आधा बिगासो जागोन नै बुरजायैनो दं फान्थाव बागान दं अलकबि दं बेनिफ्राय सबाय बिमा दं बेनिफ्राय मुला दं बेनिफ्राय बान्दा कबि दं ओमफ्राय आरो फान्थाव बागान दं आरो मा दंबावो बेखिनियानो आरोना नोंथांमोना देखायबाय नै बेखिनियावनो दं बेखिनियावनो गायजोबगोन नै ओरै गायनो दं ओइथिं नै आरो इयो मैथा बागानावसो नै मैथा बागान नै मैथा गोजा नुबायना मैथा बागान नै गोसोबादि नाजों जानो हायो माने नै मैथा बागान बिनि सायावनो ओमफ्राय नै गोबां मैगं थाइगं गायदों आरोना इसा नेग्रा न' आरोना न'सा फिसा होनो इखो थ'बिलाइनि न' नै ओमफ्राय हाजोआ समायना बागाननिफ्राय दायो थांसै नायखांबाय लोगोनि बागानखौ नै थिंनो इफोरावनो माने गायगोन आरोना बेयाव जास्ट गायनो बाखि दंबावो ओमफ्राय बाखि ओइथिं नायना फैखांबाय गायजोबफ्रामबायानो आरोना ओमफ्राय दा मैगंफोरा माने जौगासिनो मुलाबो दं ओमफ्राय फुलकबि दं ओमफ्राय बान्दा कबि दं बेनिफ्राय अलकबि दं बेनिफ्राय सबाय बिमा दं सब दंजोबफ्रामो आरोना बिथिं गायबावगोन दा गायनो दं बिदिब्ला बेखिनियानो नोंथांमोननिसिम भिडिअ'आ बाय बाय